tabuk जों सकपाइजा हलि क्रस कलेज जतन सिनि नाम लेम्बुसरानि tabuk सिनि त्रिपुराओ अमो कलेज अनेक बरनो फोरोंगिरि दङ परिगिरि दङ जतन अर परिलायो सिनि पेरेन्ट्स रक अमो बरक सुनर परिगिरि हिन्दो हाइफानो तिनि काइसा एमोनिसु नुकजाखा जे सिनि मादार टांग कक बरक साबजेक्ट नति काइसा बरक अर बंनि साया खाइबानि नुकजाखा बरक साया खाइबानि नुकजामनो बरक गसिया बरक बंनि साया न बरक गसियांगे सुनो tabuk अनेक बंनि एक्सक्यूज खुनु कक खाइ हमा हेंखा जे तिनी काइसा बीबीए डिपार्टमेंट नि एग्जाम तंमानि आजागो कक बरक सब्जेक्ट तंमानि कक बरक सब्जेक्ट बरक एमन एमन वर्ड यूज खाइका नंगनो चिनि सोशल मीडिया थ्रु दे नंगनो जों आमो आपलोड खाइने नं नाइमाने आजागो जोंहासो बसरमै चिनि आमानि कक बरक साइखनो जे जों शान्तिबाद जीवन फन नुगियाखो इभेन अर केबो नुगियाखो बरक बियां जानि तु खाखो दाल कक बरक सुनामै जों आमो साइनिया तो आमा हाय काइसा मुंगोनां कलेज जोंगे मुंगोनां बरम गोनां कलेज जोंनि जायगायाव जों जतन फरायनो हायो सोलोंनो हायो आन्थिखाय उल्टा पुल्टा खाय बरक फोरोंगिरि दङ आमोन बागै जों बेलेना जों जाजागलिया जोंनि टिआइएसएम लेंगे जों दिनर प्रिन्सिपाल बंनि दङ फेकाल्टि बाय फाइमालाय थाके अमा बेलेना साया आन्थिखाय पलिटिक्स तमनि बागै जों बं खानि एपोलॉजी लेटार सानका बरक एपोलॉजी लेटार रिया जुदि कांकाय तिनि निदिसिंगो जों चिनि एक्शन फार्दर एक्शन ना हानाय कारण अमो काइसा चिनि पूरा त्रिपुरा सानि बागै लासमा सिंसानि कक ए बरक चिनि जाति न ए चिनि बरक न चिनि कक न बरक रेसपेक्ट दिया आमन बागै जों एक्शन हाना नाखा तो नि अमन जों जत थानि न अ जागा जारा चिनि अरन स्टुडेन्ट नक तंनाय जारा एरिया नि चिनि लगे फाइमान फाइल जतन जों फायाके कराखे बजाखा चिनि आमानि बागै चिनि मान थानि बागै जों कक खालामनांगौ जों जतन रेसपेक्ट दियो कलेज न एज ए हलि क्रस जोंगै अमनि आगे स्कुल तमानि स्कुल नि हते बरक ता कलेज खा ताकसु जरतै सुबंनो रेसपेक्ट दिउ न चिन बरक कम बंग आरो पडु हाइपानो जुदि अमहाय सामु खायखांखाय सामया प्रमाति सनाय तो दिनामन बागै न जों हलि क्रस कलेज फाइमानि बरक सुनो पुला सागा तिनि आरो कुनो एन्टायर बंनि प्रिन्सिपाल ते भाइस प्रिन्सिपाल संथाय बंनि फैकल्टी मेम्बर खाय एन्टायर कलेज से कुनो एग्जाम गरि रखिन छ हाइपानो बरक मानजा खा बक जे आमनो सिनि कक बरक न कक न बरम रियांगै आमाहाय कक खेली तमनि बरक मानजा खा जों खानि रिपोर्ट कार्ड बतंग एग्जाम नि रूटीन बतंग क्वेश्चन पेपर नि बतंग जतन जों बंनो फुनु का सराय सरायके आबुन या बुलो ताबु बरक जुनो एपोलॉजी लेटर रिनाय हिनि त बरक कक रेखा आइबानो जों नासिंनाय बरक कि एपोलॉजी लेटर रिलिरिया जुदि रिया हांखाय जोंमोति जे फार्दर एक्शन ना जों एक्शन हानाय आबुनि बागैनो जों जतन लुकुरनन कयो जे नायदि निजि नामानि कक बरक डिसरेसपेक्ट खाजल तकांगे जे कुन जागा फनो सिरिं सिरिं ता तकबायदि ताइ जों त स्पेशली सिरिं सिरिं आमन बागै जतन हामबाय इंलिसा फाइनाय साल नंना आपडेट